आसा खालामो थारमाने बयबो मोजाङै दं थ' आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय आङो दिनै जाने हाबा जानो फैदों आरोना थ' सोरनि हाबा जानो फैदों थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना थ' आङो देखायलांबाय थागोन रदांदै नै लामा एखि दं आरो ओमफ्राय बाइकखौ एसे माबायाव दोनबाय पार्किंआव दोनबाय ओमफ्राय दा जोङो थांगासिनो आरोना थ' राकेश सारलानि इसानि बिफंनि माने हाबा दं आरोना ओमफ्राय जोङो दा बेयावनो थांगासिनो आरोना ओमफ्राय बिराद मानसिफोर थांदों आरोना माने बासलायलाय माने एकदमबारे फैदों आरोना थ' नोंथांमोननो आङो देखायगोन थ' नोंथांमोनाल' इन्टारेस्टेड नायलांबाय थादों आरोना थ' चलो चलते है भिडिअ में चलो नै गाइस नायनो हागोन आरोना जों भगबाननि बिराद बुरजा आरोना भाई साबै डेन्जार आरोना गारिफोरानो ओमफ्राय नोङो हारसिं नै इखि नायनो हागोन आरोना जोंबो लाबोजागौमोन गारिखौ फैबाय दानि माबानानै ओइनै जादोंजोबो आरोना गारि माखसिं जों दा हाबायाव टाइमा मिट जाखादो दा गाइस फाइनालि जों हाबायाव मोनफैबाय आरोना फट' लासिनो मालाय इनिफ्रायथ' हाबानि माबाफोरखौ नायनो हागोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबायल' था जोबजासे भिडिअखौ आं देखायलांबाय थागोन आरोना जिमान हायो थ' नायबानो जाबाय आरोना नै हाबाखौ नायनो हागोन आरोना बेसे डेन्जार खालामखादों आरोना नै इटखा मोनायावथ' डेन्जार जागोन नै साथा था दालायजोंना होदोंना बरियानो नैयाव बे जाग्रा माबाफोरावसो जोंथ' मिथिया दा फन खालामनानैसो जों हाबहैनांगोन आरोना थ' नायनो हागोन आरोना फुरा डेन्जार खालामखादों साजायखादों आरोना माबा गोदोरखौ सल' खननायफोरबो दं आरोना ओमफ्राय एनै नायनो हागोन आरोना भितराव टामा मिटखा आरो नै ओमफ्राय जों नायबा माने मार गोदोरखा आरोना नै साथाखौ इदि होदोंना माने इदि होनायखाय बिराद हिट नुखादों आरोना इनि भितराव सल' खननाय माबा माबि दं ओइ अन्थाइ खोनायखौ मार हिट नुदों ना আহি পাইছে বেংগলৰ পৰা ইয়াত মানে আহি পাইছে তেখেতসকলৰ আমাৰ সন্মানীয় थान्दानो फेन खाथियाव फैबाय ओमफ्राय दा इयाव सल' खोनाय माबा माबि दं आरोना नायबानो जाबाय थ' इजा सल' खोनाय माबा माबि दं आरोना नायनो हागोन তেখেত হ'ল জিহিস্কেল কাৰ্জি তেখেতো ইতিমধ্যে আমাৰ মঞ্চৰ আহি পাইছেহি তো এই সময়ত আমি আজিৰ যেটো ডে এণ্ড নাইট কালচাৰ এনেগুৰেটৰ হিচাপে আমাৰ সন্মানীয় আমাৰ ৰাকেশ বৰ্মক মই আমাৰ মঞ্চলত আহি আজিৰ যেটো উদ্বোধন কৰাৰ কাৰণে মই তেখেতক আহ্বান হাজাৰ হাজাৰ কোটি কোটি লাখ লাখ ধন্যবাদ আপোনালোকে আমাৰ নিমন্ত্ৰণ ৰক্ষা কৰি আজি মোৰ ভাইটিৰ বিয়াত যি ধৰণৰে ফূৰ্তি এটা পৰিৱেশ আমাৰ এই চোতালত কৰি দিছে তাৰ কাৰণে মই সকলোকে গোসো সিংনিफ्राय आं ধন্যবাদ আৰু অন্যায়কো বাহৰবাই আৰু সকলোকে কৈছো জলদি যাব নালাগে আমাৰ ইয়াত বহু ধৰণৰ গায়ক আৰু নৃত্য কৰা মানুহ ৰাতি 12টালৈ অনাবৰতে চলি থাকিব একেবাৰে হৰনি 12টাसिम मोसानाय गान खननाय बे प्रग्रामा जाबायानो थागोन थाब थांनो नाङा लागिले दा आरो खनसे जाबावनानैसो थांखादो थाब थांनो नाङा मोनानिखौबो जानानैसो थांखानांगोन जागोनलै মই সঁচাকে বহুত ভাল পাইছো বিৰাট আনন্দ অনুভৱ কৰিছো আমাৰ মছলপুৰ ব্লকৰ সভাপতি বাপন বসুমতাৰী ডাঙৰীয়াই আজিৰ যে আমাৰ কালচাৰেল প্ৰগ্ৰাম
산자요 그랑니 그간 의사지 그땅 모호라난 사나라이 노자그 산나하라요 산자요 그랑 어스랑아 이카야 산자요 그랑니 그랑 미사니 그당 모거라 사나이 누라부부 사나라야로 산자요 그랑니 그다른 회사니 그 강